खाफालनि गोजा फोथाया बेसे समाय होदों रुमबां खानायनि बारसे बिबारा बेसे रंजाहोदों मिनिखैरे गुस्ति जारौ खानाय रुमबां उरां फारां नोंनि खाफालनि गोजा फोथाया बेसे समाय होदों रुमबां खानायनि बारसे बिबारा बेसे रंजाहोदों हो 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 नोंनि हायना महराव गोसोआ मानोबा जावरिखांदों नोंनि हायना महराव गोसोआ मानोबा बोदोर जादों खाराव माराव उसाव बादाव मानोबा देंखो बोदों खाराव माराव उसाव बादाव मानोबा रोजाबफ्लांदों नोंनि खाफालनि गोजा फोथाया बेसे समाय होदों रुमबां खानायनि बारसे बिबारा बेसे रंजाहोदों गोसोनि बारसे बिबार नों सिखिरि जानानै बिरबायो आं नोंनि सेराव आंनि गोरबोनि रंगिना सावगारि नों आलो गोजोनै थाफायो नों लोगोआव नोंनि खाफालनि गोजा फोथाया बेसे समाय होदों रुमबां खानायनि बारसे बिबारा बेसे रंजाहोदों मिनिखैरे गुस्ति जारौ खानाय रुमबां उरां फारां नों